नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव शर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा नोंसिनि शर्ट भिडिअनि मुङा दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि शर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव HS पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालायबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो बे नोंसिनि दिनैनि शर्ट भिडिअआव सोर बाहागो लादों? जोंनि शर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसन्जित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद, दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे शर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि, नाजानानै जों खालायलांबाय थानो जों सानदों। दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारायसर प्रडाक्शनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो। बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव शर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ
अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा मा? नोंसिनि सर्ट भिडिअनि मुङा मा? दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि सर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं। आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव HS पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालामबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि सर्ट भिडिअ सोर बाहागो लादों? जोंनि सर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसेनजित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे सर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन नामा? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि, नाजानानै जों खालामलांबाय थानो जों सानदों। दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारासर प्रडाक्सनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो। बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव सर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन। आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा मा? नोंसिनि सर्ट भिडिअनि मुङा मा? दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि सर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं। आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव HS पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालामबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि सर्ट भिडिअ सोर बाहागो लादों? जोंनि सर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसेनजित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे सर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन नामा? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि, नाजानानै जों खालामलांबाय थानो जों सानदों। दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारासर प्रडाक्सनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो। बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे
नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव शर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा नोंसिनि शर्ट भिडिअनि मुङा? दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि शर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव HS पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालायबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि शर्ट भिडिअआव सोर बाहागो लादों? जोंनि शर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसन्जित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद, दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे शर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि, नाजानानै जों खालायलांबाय थानो जों सानदों। दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारायसर प्रडाक्शनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो। बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा
सारायसर प्रडाक्सनाव सर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्सनखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा मा? नोंसिनि सर्ट भिडिअनि मुङा मा? दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि सर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव एचएस पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालायबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि सर्ट भिडिअआव सोर बाहागो लादों? जोंनि सर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसेनजित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद, दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे सर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन नामा? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि, नाजानानै जों खालायलांबाय थानो जों सानदों। दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारासर प्रडाक्सनाव आङो मोनसे फिल्म हगारदों, गरिबनि फिसाजो। बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसर प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार, साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव सर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा मा? नोंसिनि सर्ट भिडिअनि मुङा मा? दा नैबे जों शुटिं खालामबाय थानायनि सर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव एचएस पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालायबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि सर्ट भिडिअआव सोर बाहागो लादों? जोंनि सर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसेनजित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद, दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे सर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन नामा? उन समावथ' आङो सानदों जे जोङो
माने नाजालांबाय थागोन आरोखि नाजानानै जों खालायलांबाय थानो जों रायजो सानदों। राजाफोरनि मा रोखोम अनसायनाय मोनदों बे शर्ट भिडिअ? दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारासर प्रडाक्सनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों आरो। बर' सुंद' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। सारायसर प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दं हारिमु मुंनि मोनसे गोदान बर' सुंद' सावथुन। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारियाव जोनोम मोननाय सारायसर प्रडाक्शननि बेनाराव सेबखांजानाय हारिमु मुंनि मोनसे बर' सावथुना दासान्दि पर्बतजरा हालामनि समायना रमायना जायगायाव सेबखांनाया मैखोमै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बर' सुंद' सावथुनखौ सहिला ब्रह्मआ सुजुदों आरो सहिला ब्रह्म सुजुनाय बे सुंद' सावथुनखौ दिथा होदों मनज कुमार ब्रह्मआ। आरो बे सुंद' सावथुनाव बर' समाजनि हारिमुजों गोरोबनाय आरो थुलुंगाखांनाय दिन्थिनायखौ नुनो मोननाय जागोन। लोगोसे दिथागिरि मनज कुमार ब्रह्म बिथाङा बयखौबो सारायसन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायनो खावलायदों। लोगोसे चेनेलखौ शेयार साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बिथाङा नायगिरि रायजो राजाफोरखौ कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो थाखायबो खावलायदों। जोङो दा सारायसर प्रडाक्शनाव शर्ट मुभि बानायगासिनो दङ। दिनैबो जोंना शुटिं सोलिगासिनो दं आरो जोङो शुटिंआ जोबाखै, साननैसो नांबावगोन आरो जोंनि सारायसर प्रडाक्शनखौ अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय। सावथुननि मुङा मा? नोंसिनि शर्ट भिडिअनि मुङा मा? दा नैबे जों शुटिं खालायबाय थानायनि शर्ट मुभिनि माबाया जाहैबाय हारिमु जागोन आरोखि। बे स्क्रिप्टआवहाय जोंनि माबाया ओरैबादि बेरखांदों जे हारिमुखौ जों माबोरै फोथांनानै लाखिनांगौ बेनि बागै लिरनाय दं आरो बे गथ'फ्रा देरनानै जे गोजौ थाखोआव HS पास जानाय दङ। दा बिथांखौबो जोङो बर' समाजनिफ्राय माबोरै खालायबा मोजां खालामनो हागोन बेखौ बे स्क्रिप्टनि गेजेरजों देखायनाय जादों। बेनो आरो। बे नोंसिनि दिनैनि शर्ट भिडिअआव सोर बाहागो लादों? जोंनि शर्ट मुभि दिनैनि शुटिंआव जोंना नैबे दङ सहेला ब्रह्म आरो प्रसेनजित, ओमफ्राय ओरैहाय नैबे दैथुन ब्रह्म, ओमफ्राय नैबे रमेश ब्रह्म आरो दंबावो बहुद, दिनै फैजोबनो हायाखै। उन समाव नोंथांमोना बे शर्ट भिडिअखौ दिहुनलांबाय थागोन नामा? उन समावथ' आङो सानदों जे जोङो माने नाजालांबाय थागोन आरोखि नाजानानै जों खालायलांबाय थानो जों रायजो सानदों। राजाफोरनि मा रोखोम अनसायनाय मोनदों बे शर्ट भिडिअ? दाथ' आङो नैबे मोनसेयावनो आङो सारासर प्रडाक्सनाव आङो मोनसे फिल्म हगारदों गरिबनि फिसाजो बेयावनो आङो रायजो राजानिफ्राय एसे मोजां अनसायनाय मोनदों। आं सानदों जे नैबे हारिमुखौ हगारोब्ला माने आं रायजो राजानिफ्राय गोबां अनसायनाय मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। दिनैनि नैबे हारिमु स्क्रिप्टखौ सोर लिरदों आरो सोर दिथा होदों? हारिमु स्क्रिप्टखौ जोंना नैबे बायद' सहेलाया लिरदों। स्क्रिप्टखौ आं खुब मोजां मोनदों, स्क्रिप्टआ मोजां जादों।